खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं हादोर नाङै आबाद आयेननि बेरेखा सोमावसारनाय जागासिनो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव नासनसालियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि सावरायमेल खुङो। एसटि हानि पाट्टा आरो मुजुरि बारायनांगौनि थाखाय दाबि दैखांनानै दुलाराय आसामाव साहा श्रमिकफोरा सोमावसारदों। भारतनि लेङाइ हादर बेंगिरि वेंकैया नायडूनि देहायाव कर'ना पजिटिभ। क'क्राझाराव लेबार इउनियनआ बिटिसि बिसायख'थिखौ गोख्रैयै खुंफुंनांगौनि थाखाय सोमावसारदों। काउन्सिल बिसायख'थिया साखोन सिखोन आरो नंगुबै जानो नांगौ प्रमद बर'। दानिया आबुं रादाब। हादोर नाङै आबाद आयेननि बेरेखा सोमावसारनाया थुंगेनायनि लामा लायाखै। बेबादि समाव आबाद आयेननि बेरेखा दोलोआ बे आबाद आयेना आबादारिफोरनि खहा खालामगोन होननानै सोमावसारदों। गुबुन फारसे बिजेपि सोरखारा फोरमायदों दि बे आयेना आबादारिफोरनि मोजां खालामगोन आरो आबादारिफोरा जेराव गोसो बेवहायनो गावनि माइखौ फाननो हागोन। मैया 29 सेप्तेम्बर मंगलबार खालि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बुंदों दि बे आयेना आबाद बिथिङाव गोबां सोलायनाय लाबोगोन। लोगोसे बेरेखा दोलोखौ सोंखारिनानै बुंबावदों दि ट्रेक्टरखौ आबादारिया फुजा खालामो, बे ट्रेक्टरखौनो बेरेखा दोलोआ अर सावदों। हादोरनि आबादारिफोरखौ आथिखाल समाव आबादनि जेरैबो बिथिङाव मोनथाय होनाय जादों, नाथाय थेवबो बिसोर बेरेखा खालामदों होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बुंथिदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव 1 नं नासनसालि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सुक्राम बर'नि आफाद सामलायनायाव गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजुएल दैमारिया। मेल बेखेवनाय बिबुंथियाव दैमारिया बर'नि हारिमुखौ फोथांनो, फेहेरनो आरो फोसावनो नांगौब्ला आथिखालनि लाइमोनफोरा गावनि गाननाय जोमनाय, मोसानाय मुसुरनाय बायदि बिथिङाव बाहागो लानांगोन। लोगोसेनो आथिखालाव बर' हारिमुनि माखासे दामनाय देनायफोरखौ क्लासिकेल लाइनआव सोलोंनो हानाय जाफैनाया बर'नि थाखाय गोग्गाथाव होननानै बुंसारो। बे मेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो रामफलबिल गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि केशब मोसाहारि, दुलाराय बर' हारिमु आफादनि प्रेस स्प'कमेन सन्जीब कुमार ब्रह्ममोना। बे मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिथाङा मेलनि गेजेरजों बिबुंथियाव बर' रायजो राजाफोरखौ गाव गावनि फिसाफोरखौ साफा सुबुं धोन महरै दाफुंनायाव गोसो होनांगौ होननानै खावलायो। लोगोसे बिथां नार्जारिया बुंबावदों दि आथिखालाव गोदान बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां गोदान सोलोंसालि बायदि फसंथानफोरा फसंजागासिनो। नाथाय गावखौनो सोलायनो रोङाब्ला बिनि फिथाइखौबो गुबुनासो खाबु लागोन होनना बयखौबो सोलायनायाव बाहागो लानो खावलायो। मख'नो गोनांदि बे मेलाव 1000निबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आदिबासि माहारिनि गोलाव समनि दाबि ट्राइबेलनि गनायथि हानि पाट्टा आरो साहा श्रमिकफोरनो सानफायाव 350 मुजुरि बारायनांगौनि थाखाय दाबि दैखांनानै दुलाराय आसामनि गुबुन ओनसोलाव साहा आरो साहा श्रमिक गौथुमनि बानजायनायजों बिफां बागान बन्द सोमावसारनाय हाबाफारि खुंफुङो। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै थानाय दाउलाबारि आरो सेसापानि साहा बागानाव 5000निबो बांसिन खामानि मावग्रा मावथि मुजुरिफोरा आखायाव प्ले कार्ड, बेनार, पेस्टुन लानानै गोख्रों सोमावसारो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसानि दैदेनगिरि आरो साहा श्रमिकफोरा 350 मुजुरि बारायनांगौनि आरो आदिबासि माहारिखौ ट्राइबेल एबा एसटि गनायथि होनांगौ आरो साहा बागानाव गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबोनाय मावथि थागिबिफोरनो हानि पाट्टा होनांगौ होननानै सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। राजखान्थिगिरि, रायजो सभानि चेयारमेन, भारतनि लेङाइ हादर बेंगिरि वेंकैया नायडूनि देहायाव मैया 29 सेप्तेम्बर मंगलबार खालि कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांजों लोगोसे बिथांनि बिसिखौबो कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि बिसिनि देहायाव कर'नानि जेबो लैखोन गैया एबा निगेटिभ मोननाय जायो। बे खौरांखौ टुइटारनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बिथाङा दा होम क्वारेन्टाइनआव दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।
बिटिसि बिसायख'थिखौ गोख्रैयै खुंफुंनांगौनि थाखाय दाबि दैखांना बिटिसिनि गंब्रै जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिपिएफ दोलोनि बानजायनायजों गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिया दिनै थामथि सानाव आगान होबाय। बिटिसि बिसायख'थिखौ गोख्रैयैनो खुंफुंनांगौनि दाबिजों दिनैबो बिटिसिनि गाहाय सदर कक्राझार नोगोराव लेबार इउनियननि बानजायनायजों गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि मावफुंजायो। कक्राझार सहरनि जोहोलाव दैमालु र'डआव थानाय बिपिएफ दोलोनि गाहाय मावख'निफ्राय जुरिनानै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो कक्राझार जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बारग' मावफुंगिरि सोद्रोमा देरहासार बसुमतारिया। बे हाबाफारियावनो कक्राझार जिल्लानि लेबार इउनियननि सोद्रोमाफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार पेस्टुन लानानै जेडि लामाजों हानजा सुरनानै कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि बिसायख'थि आय'ग आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनो गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव लेबार इउनियननि सोद्रोमा दैदेनगिरिफोरा बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि थाखाय फोरमायो। बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनायनि उनावनो जेरैथिंबो बिटिआरनि बेरेखा अबर' सुरक्षा समितिया सोमावसारदों एबा खुद्रिदों। बिटिसिखौ बिटिआर खालामनायखौ लानानै अजद दैखांनाया जेरैथिंबो सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ बिटिआर गोरोबथाखौ संबिजिरनि बेरेखा होनना बुंनायनि थाखाय काउन्सिलनि बिसायख'थिखौ साखोन-सिखोन आरो नंगुबैयै खुंनांगौ होनना बुंथियो। बिसायख'थियाव जाहाथे रावबो रां आरो गोहो बोलो दिन्थिनो हाया, लोगोसे जेसेबां हायो एसेबां बिसायख'थिखौ गोख्रैयैनो खुंफुंनांगौ होननानै बर' बिथाङा बुंथियो। हाग्रामा महिलारिनि बिटिआर गोरोबथाया संबिजिरनि बेरेखा होनना बुंनाय रावनि फिनखौ प्रमद बर'आ एरै बुंदों। जुदि भारत सोरखार आरो आसाम सोरखारा खालामनाय बे गोरोबथाया संबिजिरनि बेरेखामोन, अब्ला हाग्रामा बिथाङा गोरोबथानि साखि महरै सागान मानो होदोंमोन? हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि थाखायनो जानला-मेनला बिबुंथि लाखिनो हमदों होननानैबो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंबावो। लोगोसे प्रमद बर'आ बुंबावदों दि बिटिआर गोरोबथाया बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जौगानाय लाबोगोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 1 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै कक्राझार जिल्ला। गाबोन कक्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनोबो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना, आरोबाव बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।